दुलाराय बर' फरायसा आफादनि बे 52थि बोसोरसालिया जथुम्मानि दिनै 3थि सान बेयाव मोननै गाहाय हाबाफारि दङमोन। गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि जारिमिन बिजाब दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बड'लेण्ड सोमावसारनायनि जारिमिन, दा बे जारिमिनखौ दिनै बेखेवबाय 9 बोसोर बेखौ गासै बिथिंजों नायजोबनायनि उनाव कम्पाइल खालामनायनि उनाव फाइनेलि जोङो दिनै बेखौ पाब्लिश खालामनो हाबाय। आरो बर' थुनलाइ आफादनि आथिखालनि आफादगिरि डक्टर सुरन नार्जारी सार आरो एबसुनि 1967 मायथाइनि 15 फेब्रुवारियाव गायसननाय समाव सासे बिथाङा गायसनजेनगिरि गोख्रों सोद्रोमा बा मेम्बारमोन, बिथांनि आखाइजोंनो आरो बिथाङानो बे जारिमिन लिरथुम आफादनिबो मासिगिरिमोन। जों बेखेवनानै लाबाय। बे मोनसे 1000 पृष्ठा जरा माने पेज थानाय मोनसे आबुं जारिमिन। बे आबुं जारिमिननि गेजेरजों एबसुआ सोमावसारनायनि समाव समाज हारिमु जोंनि राव थुनलाइ हारिनि थामोनथा रैखाथिखौ लानानै हाबा मावनाय समाव बड'फानि आलादा रायजो बड'लेण्डनि सोमावसारनायनि बे समखोन्दो थासारियाव जोंनि जिखिनि थैनाय थांनाय गांनाय उखैनाय जोंनि गोमानाय मोनफिननाय बे गासै जि मोनसे जारिमिन, बे जारिमिना बेयाव दिनै लिरनानै सोरजि जाबाय। बियो मोनसे दुलाराय बर' फरायसा आफादनि बर' हारिनि गिदिर मोनसे जाफुंसारनाय। आरो बेजों लोगोसेनो जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि थांनाय समखोन्दोनि जिल्लानि आरो मिरुनि आगुनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जों हांख्रायनानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म आरो गेरेमसा बर' माहारि दानायनि सायाव जों गुवारै गेवलाङै सावरायनो थाखाय जों हांख्रायदों। आरो जायखौ बेखेवनानै होयो आगुनि एबसुनि आफादगिरि आथिखालनि आसामनि मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म बिथाङा। आरो बे हाबाफारियाव आगुनि एबसुनि आफादगिरि बिटिआरनि आथिखालनि चिफ प्रमद बर' बिथाङा बाहागो लादों। आसाम आयेन आफादनि स्पिकार मानगोनां बिश्वजित दैमारि बिथाङा एजिएसमोन। आरो गोबां बेयाव आलासिफोर बाहागो लादों, जेराव नोङो वेस्ट बेंगलनि दङ, जेराव नोङो कार्बि आंलंनि बड'फाजों सोमावसारनाय समाव हाबा मावनाय दैदेनगिरि, आरो लोगोसे गवालपारा दैखंखुलारि बिनि दैदेनगिरिफोर, धेमाजि लखिमपुरनि दैदेनगिरि सनितपुर बिश्वनाथ, क'क्राझार उदालगुरि तामुलपुर चिरां बाक्सा गोबां ओनसोलनिफ्राय दिनै जोंनि आगुनि दैदेनगिरिफ्रा बेयाव थुबुर जादों। मोनसे आबेगिक इमसनेल मोनसे ममेन्ट, गोदान गोजाम दैदेनगिरिफोरनि गेजेराव लोगो मोनलायदों आरो गावबा गावनि दुखु दाहाजों लोगोसे माहारि दानाय माहारिबाद बड'फानि आदर्श आरो जोंनि जि रुट एबसुनि जि माने रोदा, बे रोदाया जे दिनै 58 इयार्सनि मोनसे लं स्ट्रागल आरो जार्नि, आरो बे रोदाया जे दिनै समाजाव हारि दानायनि थाखाय ग्रेटेस्ट कन्ट्रिबिउसन होगासिनो दङ। दिनै जोङो बेयाव लोगो मोनलायनानै बे आबेगिक मुहुर्त जादों। आरो एबसु नाय आफादा जेब्लायबो हारिनि थाखाय थैथां हाबा मावलांगोन। आरो बे समायखिराखौ लानानैनो दिनै बे मन्चनिफ्राय फिन जोंनि गोदान मावथिफ्रा गावबा गावनि थावनियाव थांनानै हाबा मावहैगोन। आरो गोजाम जायफोर मावथि दैदेनगिरि बिथांमोना जोंखौ जेब्लायबो मदद होगोन, सुबुरुन होगोन, जोंनो आशीर्बाद होगोन। बे आशीर्बादखौ नागिरनानैनो बिथांमोननि सुबुरुन नागिरनानै दिनै जों बे हाबाफारिखौ लादों। मोजां मोनसे मुहुर्त मिजिं थिदों जे जोङो इयुनाव आरोबाव जोबोद थुलुंगानि गेजेरजों सक्तिशालि भाबै हारि दानायनि खामानिखौ मावलांनो हागोन।